बिमा हा न'आव दंना गैया जाखो? मामे हा अबाव थांजोबखोलै? नानिया सिनेमासो गाहैदों बाबा। मा? अबाव सिनेमा गाहैदों बेलाय? खामानि गोनाङाव ओंखाम ओंख्रिखौबा संदोंना सङाखै? दहायनो थांदों बाबा। आंखौबा लांफालायाखै बाबा। र' ओंखाम ओंख्रिखौबा संदोंना सङाखै बियो? नुबाय बे खुरिया हिनजावा माबायदि ओंखाम ओंख्रिखौनो संनानै गालांमाराखै? बे बेथिया फैथोंल'सैलै बे साला दिनै लावथिं बारखाखासिगोन बियो आंजों। बार जथारदोंथ' बे साला हिनजाव आंजों। मा जानायसो नुदों नोङो बेथि ओंखाम सङा ओंख्रि सङा? अबाव थाङा नोंलाय? आं जेरावखि थांनांगौ। आरो उल्थासो बुंबावदों नोङो बेथि साइनि बारगा खामानि मावग्रा। सोर हौवाजों सिनेमा गाहैया नोंलाय? दानिया दायसो जाबाय माथो एखमबा समावलाय गानसो थिनलाय नोंलाय। खामानि गैयियाव थांनाया जेबो नङा। मा नांनायनि ओंखाम सङा ओंख्रि संना थांनांगौ जाखो नोंलाय? थांनाया आंनि गोसो। नोंलाय मानो नांगौ लिंफैबाय नालाय थांबाय। साला महर फाननानै जाग्रा बेथि साला नै आंजों। आइदै बिमानि फिसाइ दावलाया आइदै। दिनैनिफ्राय बिदि खालामबावदे नोङो बेथि। मा नांनायनि ओंखाम सङा ओंख्रि संना थांनांगौ जाखो नोंलाय? बिसिनाव मा दावराव जादों? दावराव सोदोब खोनाबाय आं। एबार थांबावनांगौबा आं आथिंखौनो थोंसे सिमफायनासो दोनसिगोन। हैद थांनायनो लां। ओइ रानदों फंबाय एथ' दावराव दावसि जादोंब्रा न'आवलाय। थाब बुबाय नामा ब्रादला बेवाइखौलाय? बेवाइया गुफुर गावदांदां बेसेबां मोजांथारमोन जारौ रौनो। नों फिसिनो हायाबा आंनो हरदोलै। नुवाखै सिख्ला गोरलै बायदि माबायदि ओंखाम सङा ओंख्रि सङा सिनेमा गाहैलायनायखौ? नङालै रानदों फंबाय, आथिखालनि मुगायाव बर'आ बर'नि हारिमुखौ लाखिनो थाखाय आरो आसार खान्थिखौ लाखिनो थाखाय बेबायदिनो गाहैनांगौ जायो। नङाबालाय सोर गालायनानै बेबायदि भिडिअ बेबायदिनो बेवा गावनो थिनहरलायबाय। दानिया नोंनियानो जाया ओंखाम सङा ओंख्रि सङा ओरैनो थांलाबायनाया। एसेबां खस्थ' खामला मावहैनाय नुबाय नोङो। मा नांनायनि ओंखाम सङा ओंख्रि संना थांनांगौ जाखो नोंलाय? बिदि नङालै रानदों फंबाय, डाइरेक्टरा थाबैनो लेंहरनायखाय बे बेवाइया थाब थांनो गोनां जादों। नोंथ' सानसेनि ओंखाम ओंख्रि संनायखौ नोंनो संनानै जानो हायोमोन दाब्रा फंबाय। बेखौ इसेबां सिन्था खालामनो नाङा नोङो। हायो हौवाफ्राबो संनानै जानो हायो। अबेबा मुहुर्त समाव बेबायदिनो संनानै जानो गोनां जायोलै फंबाय। दा बेवाइया नोंनि बुनायाव एसेब्लाबो सानाय आलौनायसो जासिगोन। एसे इन्जेक्सनफोर लानानै होदो। बै सेलेखानि डक्टरनाव एसे लानानै थाङोब्ला साबसिन जागोन बायदि मोनबाय आं। खावलायफ्राव एसे बिस जाबायदां बुनाया। आं बेफोरखौ जेबो मिथिया आदा। एबार थांबावनांगौबा आं आथिंखौनो थोंसे सिमफायनासो दोनसिगोन। नोंलाय मा मोनथिखो जे जाम्बा मानसियालाय। जा नों आं सिनेमा गानायजों। ओइ रानदों फंबाय, दिनैनिफ्राय दावराव दाख्लामसै। नङाब्ला नों दावराव खालामाब्ला आं नोंजों लोगो जानाय नङा आरो नोंसिनाव फैनाय नङा आङो। बिनिखायनो बे जाबाय गानाबो गाखानांगौ, बर'नि सिनेमायाबो जाबाय थानांगौ। आथिखालाव बर'नि सिनेमाखौ फेमास खालामनो हायाब्ला बर'आ जाम्बायावनो गोलैगोन। बेखायनो सर्ट फिल्म होन फुल फिल्म होन गासैबो खामानिखौ बर' हारिया गावनि हारिनि थाखाय मावनानै लानांगौ। बेनिखायनो बेफोरबायदिखौ गोरोन्थि दासानसै रानदों फंबाय। आं थांनोसै। गाबोन सानजों खाना जानांगौलै फंबाय, अमा बेदरजों जौजों बायनानै लोंलायगोन। दे जागोन आदा। आं थांनोसैलै। जायाफ्रामा लेक्सार होनो फैदों बाव। सर्ट फिल्म गानानै मा मोनो?
बिमा आं खामानियाव थांसै गथ'आबो स्कुलाव थांबाय देलायग्रा बावबोनायखौनो लायनांसिगोन आङो माथो आब' मोनथिलाय माबाहाय मैया सुटिं खालामनायाव देलायग्रा बावबोदां बेखौनो लायनांबाय सिनाव बिमा सामोनाव माथो नोंहा मैया गान गाननाया फिसाइजों बुजालायदोंनो आयौ सोर खोन्थायासै नोंसोरनोलाय माला बुआसै खोनादोंहाय जोङो अहाय आंबो खोनादोंमोन एसे मानसिफ्राबा मा खोनायो आंखौ खिबुनो हाबाय बायो बियो माथो नोंनि हौवायानो खिथादों जोंहानि हौवाजोंनो खामला मावफाहैनायाव बेयावनो खिथादों हाब माला बुआ बेलाय र' फैथोंसैल' बे दा खोनानायखायसो बुंनोहाय दुरलाय जोंखौ गाज्रि दामोन नोंसोरखौलाय मानो गाज्रि मोनला बायनोसै आंलाय थादोहाय नोंसोर आंहा दा गोबाव जाबाय जायाफ्रा मावबाव मा खोनायो गावनो मोजां नंखाया देलायनायफ्रा नुवाखै हनै अहाय गावनो गाज्रिखा ओमफ्राय बावनो बुजाखादों मानसियानो फिसायानो खिथाथारदों नुवाखै बुजाखैसो होनलायबावबाय बुजा जायो बियो आं दाख्लैबो खोनाजिरखादोंमोन